खुलुमनाय आफादो गुड मर्निं एभ्रिवान ओइ दातै दि जतनो आं पारमिसन नवो अमा साखानि अर्डार दातै दि बरक देरालायनाय बिलेना ओ किल्ला डिभिजननि जत दातै दि आं सावो दातै दि लास्ट कक सावो दातै दि असं सावो तोरपा इउनिटनि तोरपा डिभिजननि प्राइमारिनि सेमरा माखक जतन दातै फेरे आं सावो दातै फेरे लायनाय आं सावो दातै फेरे अमा आंनि अर्डार सि दातै फेरे अमा अंका साखानि अर्डार जत दातै लामदे सोबा तमा हो सारे थांलायनि दे जत किल्लानि जत रेस्पन्ड दे थांलायनि दे तमा मुसुंनि रक सारे थैनि बदला थैदे मुसुंलाय बा साक बैसा देरालाय दे मुसुंलाय सारे आं गोल्डेन जमाते बसकां आगंनाय निरक तमा मुसुक सारे जतन अर प्राइमारि बो जेतनाय जतन सारे ताबकनो सारे रेस्पन्ड खायदे जतन जे हातै दफानो कबै साके रनाय फारि आनि लगेबो तमा हो निरक रेस्पन्ड दे जतन हाय कयफिबो दातै फारि yang थाइबं हाथाय दै हादै अर क्वारो जतन मालायनै अर सिंगलों हामाबाय पित्रा बाजार हामाव मालायनै जतन आमारा बांगाली बाय सोंताबक दातै दि जतन फारि पित्रा बाजार मालायनै सोंताबक आं पित्रा बाजार फाय दङ आंनि बाइक बाय फैनाय आं सपाट मा अका तो नायलायनाय ओ ग्रुप ऑफ मैडम बतौ फारि दातै फारि जतन फारि सबसे पहले गोल्डन जमातिया हम इसको शिलोंग से जानते हैं कि पहले भी हमारे साथ बहुत दिन से था बहुत बार मिला भी है पाताल के साथ अकेला भी आके मिला है मैं सब लोगों को बोलना चाहता हूँ कि इनके घर में कोई भी अटैक नहीं होना चाहिए अगर आप तीपरासा को प्यार करता है ये भी हमारा तीपरासा है जो हो गया है ये हमारा तीपरासा है इसके घर में कोई अटैक नहीं होना चाहिए कि आज इससे मेरा बात भी हुआ था 2 दिन पहले सॉरी बोलने आया सॉरी बोलने का कोई दरकार नहीं गोल्डन आपने अगर मुझे कुछ नहीं बोला है कुछ नहीं किया आपका दिल में तीपरासा के लिए प्यार है तो वो बाबरा को बोलने के सॉरी बोलने का कोई दरकार नहीं है 2022 आ रहा है हम लोग को आगे बढ़ना है एक संग सबसे अच्छा होकर हंसा होकर वो अपना जगह में है मैं अपने जगह में हूँ मैं कुछ नहीं बोल रहा हूँ कि यहाँ आओ या वहाँ जाओ उनको जो करना है करने दीजिए लेकिन इनके घर में अटैक नहीं होना चाहिए हम लोग प्यार से आगे बढ़ना चाहता है मैं ग्रेटर रिप्रेजेंट चाहता हूँ उनका कुछ और डिमांड हो सकता है लेकिन मैं अपने लाइन में चलता हूँ और हमारा जो भी तीपरासा है जो भी हुक्म बारा है उसके ऊपर अत्याचार अटैक नहीं होना चाहिए अगर हम लोग ने प्यार से हम आगे बढ़े तो शांति से हम लोग का अचीवमेंट होगा अगर हम लोग एक संग झगड़ा करते रहेंगे तो दफा का नुकसान होगा ओके आइसी आं तक देवाइसा सोशल मीडिया मा फाइ माने के मा आइसी काइनि टॉपिक्स न तैविने आं शेयर खाइनो बां मा फाइ जमानिसि मीडिया थ्रू से क्या ते जतन हमबाय जे अर मीडिया नि बखति के आनो मेसेज शेयर खाइनो बां आनो चान्स नाय रनो तमानि होनबा जे 16 इंसिडेंट 16 डिसेंबर जे आर जगाबो बुलाय तलाय लाय माने ह्यूमन राइट्स डे लेटली टीवी बाय कंडक्ट खाइजमनि सालो बनि यागलो आनि दैनि दिनो आनि ऑडियो रेकॉर्ड किसा वायरल इन थांका एबना शेयर खानि फेमनि हानबने 16 नो जेंखा आफ्रो मानि यागलो आरो बुलाय तलाय गोबां मांलायना बनि परे आर जगाव पहिलासकान सिनि टीवी नि बररनो बुजाखा तवजाखा बनि परे ngैनाय बुआग्राबो थाङैनाय आरो कंट्रोल खायबिखा ए सरिबो सायखा बुआग्रा नबो किसा मिसा डाका साका खायजाका सिचुएशन हायां दंफ्रोबा ओमाइके खायनाय रबो बेलायनो साया ते गायसा कौके माइसे ताबो जे हाइगें मानि परे बुआग्रा ते कोइनो नै सुएगा ए साइ थाङैनि यागलो सेसि लामा अदे बाथा गैनाय तवजाबायका बुजाबायका अंजाबायना गारि तखरुजाबायका ठीकने बने नेक्स्ट डे नि वो के तांपिका हायने जागा जागावो कासावैनाय बुजाबायला नगरक तखरुजाबायला ओमाइना ग्याप्रो हायने सेम डे 17 मो बने तेनि हाइवे अनि नगबाय सिनि किल्लानि जीएस सन्जु जमाते बनि नबु एटा खाइजाका बनि बुहि नबु बुलाइका बनि बुजाका नगरक म खाइजाका क्या आंबो हायने आ नव खाइजाक दंफ्रो केना आंबो नव आफ्रो गरै अनि फातारो अनि दलनि नव तमनि या बाहाके साहजाके आंबो अनि ग्रुप आं मेसेज खाइसा रका जे सेल्फ निजेनि सेल्फ डिफेन्स बाङै दातै फेबेदि जतन बरक मंदे साक बाय साक दे अरबा थै कसलायनि मुसुलां तमा ताने बुसिबाय आं बायला दातै फेबेदि नेरबो निजेनि सेल्फ डिफेन्स बाङै माके आं भॉइस रेकॉर्ड खाइसा रका ये बनो तक तैविने स्पेशली बबेरानि भाइरल दं सोशल मीडिया के आं बनो ताबो आं सुनि शेयर खाइमसु आं बनो कबै जे फास्ट निके आनि भॉइस जे तमनि आरला कबैनो
Fiaba tei unglawo khanai thanga ke ang aro ani bumung namani bang advantage mawinai bui video aro edit khairoka audio no edit khainai video mo khai viral khairoka ye bono nang tak share khaini mo sugo ani logero ani kabama ani sinjak intellectual borok ano call khayoka tomani ningla haike salang aro ni voice sing so yable borano khanai nagra ri kam ke tutele ang khanai naga sakang mo to ठीक ना लास्ट हो क्या आरो एडिट खाई सकता हूँ क्या मतलब टोटली ना साजल गया तो मैंने मतलब साग बाई साग संग याक से शुलाई भी तामान नहीं बा मंग सामान्य जे जगह वो हाथ इधर होने बांगे से खाने सामों में ये जे बाकलाई मैंने उम्र टोटली ना और मिस गाइड मिस यूज संग लाई तो हाँ तो मैंने मतलब थर्ड पर्सन के साथ माज़ारो बुई को मैंने उम्र के केविंग सोना तो मैंने बांगे नहीं क्या क्या नता Masana ite emai ke viral khai zamani poren ke ang aro sung samu so mo ani totally ani audio recording so ya ke phai ta ani bangi ukong na ti ne ang buagra bai mia probo saka malai kok slai ka bano ring ho ka bon bono no khen bano kol khai ka golden am bo bano mane suk haing to thong jali na bano ri ho ka ang malai ka bo bai ang positive ne message so jaka jumani ba buagra bai ani relation ti pramota tong thung ti biap tong thung bon si sakang pan sin relation kaham tong mani जे सिलंगो तंगाई फ्रन सिमिने जों ना dia freshers meet na dia सिलंगो मुंसा सगरेली माय के जों ngai खाइले दंमोन के असर रिलेशन का न बाक्सो बुसो भिडियो ऑडियो न अनि ग्रुप न टेकेसे ग्रुप पाठकै आनो गद्दार खाइ जका त माय के माने अरो बिसिं माय के एडिटिंग खाइ नै माय के खाइले माने म टोटली साया के बायना तिने आं उलाई नि रब प्रब्लेम नै तब बागरा बायन कक सलाइ माने तमा कक सलाइ का ते तमा बबोनि पॉजिटिव रेस्पॉन्स का अन्य संग कोइनै जतो ताखुक तै बुक संग आं आरो सेल्फ डिफेंड बांगै आं दाटै फेदिं हु बन टोटली ने निरब सक मिस अंडरस्टैंडिंग ताना दि निजेनि सेल्फ डिफेंड प्रो जतो न मा हुनाय जतो न ओमहाय अटैक खाइजक तंखै के जतो न ओमहाय मा हुमानि जरा दङ निजेनि बाइट दङै माय मा हुमानि जरा दङ आनि बा आं मा हुका फिया बारो असक के एडिट खाइनै ओमागे खाइरो जंनाय आं सिया तो माने आं बेलायनि सीधा सीधा नि बांगै ने ओमहाय के आं खाइजक दङ निरब जतो न खनाइना दे म सोशल मीडिया नि तरफ से के आं जदि सीधा सादा इंसान यां माने के आं जदि बहाय के हुइ अंक्ला अंक्ला तिनि बहाय गाइडलाइन दइने आं को मा दांगा माय फनां तमा को आनि माय मुसे इन मेंटालिटी करे आं ते हानि बंगना बुआगरा बै थां मालायका ते माय जदि माय माने बंगै माय के न जों तिरप्रासा ताबु याक्सि सलाय माय को वालाय बुलाय तंलाय तंगा के असंग सानाय आं जतो न कोइने साग बाय साग एक इंक्ला आं तंनाय फियाबा साग बैसाग एकनिया ओ माय के निरो साग बैसाग न बुलायनै साग बैसाग न केनां लायनै सिनि बर रैप खाइजक दङ सिनि बर बुथारजक दङ मादार खाइजक दङ साल साल सापं हपं न हिमाने हायां तमन के निरो क्वेश्चन सिया फियाबा साग बैसाग के ओ माय के लायो आंबो आप्रो अ इंसिडेंट 16 न आंबो जदि आरो बुलायनै तवायनै सिगां के तानि थांनाय बा आरो हा बोरै जरायनो तै आं तानि थांनाय बा ओ माय नोंनि थांका ओ थर्ड पर्सन नि बर थर्ड पर्सन नि सामुंसे मोहा के जे खाइनै बरक खाइमानि बांगैसि पण टोटली बुहाग्रा बो बेलायनो लासि साक्सनो लासि जागै बेलायनो बबो काबै बे थांगा एके मा एके जों बसक दिनले खरकसा लिडारनि मंगनावैनाय जोंनि कन्सपिरेसि थथों तंलायनै होनो अरनि लिडार मांनै माथा दङ किल्ला एरियानि जे बहाय मो खाइ दङ सिबो बरक दिनि आयांनि यांनि आलका पार्टी याकावै अरनि बुहाग्रानि पार्टी ओ तिब्रा मथाव जइन केबि उमाय खाइ दङ सिबो प्लीज immediately stop खाइ दि उमाय के जोंनि बरकनि सक तास थंसि पब्लिक न बहाय जे कन्सपिरेसि अर तबै तंनाय र आनि तै रिलेशन बुहाग्रानि बाय गाहाम न तंगै थानाय तै ताक ब तंगो गाहाम न तंगै थानाय बहाय न निरब जस कन्सपिरेसि खाइ दि आं तै मो खाइमिया बनि प्रूफ निरब ताबो ओ भिडियो नंनाय असक सावैने आं जतन हामबाय साग बैसाग अर याक्सि सलायबै साग बैसाग न अर आलका पार्टी थंनायबै ओ माय के बुलाय तलाय इंमान जगाव आं बेलायनो लायका तै माय के आं तै नायवन मुसुगलिया साग बैसाग देरा लायमन जगा बुथुं के सांग जे जगा फन टंसने ओ माय बुथुं या के आं तुमा टीपीएफ तुमा आईपीएफटी तुमा आईएनपीटी तुमा टीपरा कोइस जगा आं तै करे अमन आनि लास्ट मेसेज ते आं कोइस जगा टंया आनि ऑनलाइन न तिनि निसमी आं स्टार्ट खाइला जे अंमानि अंहा जे आनो हाया खाइजमानि खाइजमा ता टोटली तिनि निसमी आं फुल्ली स्टॉप खाइनाय माय साम जे दिनो सालसा जे दिनो थानसां पिना अगेन आं आप्रो टंना अमाय अरै परै अमाय साग बैसांनि केनाव आं करे जे दिनो जे मुफान थानसां पिना के जे फान पाक्सां पिना के आं अमाय टंना
याबा उमाय सालो आं टेक करे असमे आनी लास्ट मेसेज जतो न रोजाबो हामबाय